गारिनि जाब्रबथायजों जिउ खहा जानाय बिजय बसुमतारीनि गोथै सहखौ गावनि जोनोम गामियाव जोबथा बिदाय होबाय। मैयानि सानाव तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुहिपार गामिनि बिजय बसुमतारीया लामानि जाब्रबथायजों जिउ खहा जादोंमोन आरो मिथिंगा बसुमतारी गोब्राब जखम जादोंमोन। गंसे AS 14Q3954 नम्बरनि स्कुटिजों कुमारपारा गामिथिंनिफ्राय बर' बाजार चक फारसे फैबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदोंमोन बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीया। भुटान हादरनि पेट्रल थाव खावनानै बेफार खालामनो लाबोनाय AS 01AD 7227 नम्बरनि इन्डिका गारिया गोख्रैथिजों फैनानै गंसे AS 14Q3954 नम्बरनि स्कुटिजों फैनाय बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीखौ उनथिंनिफ्राय लामायाव सौख्लायना गालाङो। लोगो लोगो बिजय बसुमतारी आरो मिथिंगा बसुमतारीया गोब्राब जखम जायो। बिजय बसुमतारीनि हालोदा गाज्रिसिन जानायलाय मेडिकेलसिम लानानै थांनाय समावनो लामा ससेयाव जिउ गोमानो गोनां जायो। दासिम AS 01AD 7227 नम्बरनि इन्डिका गारि सालायगिरिया खारखोमानानै दं। बिजय बसुमतारीनि गोथै सहखौ पस्टमर्टम खालामनायनि गेजेरजों दिनै बिजय बसुमतारीनि गोथै सहखौ गामिनि रायजो राजाफ्रा जोबथा बिदाय होबाय। गोबां गौथुमारि आफादफोरनि दैदेनगिरि आरो तामुलपुर बियाबनि बारग' MLA इमानुएल मोसाहारि बिथांमोना बिजय बसुमतारीखौ बिदाय होनायाव नुजाथिदों। जों मोनसे खामानिनि थाखाय कुमारपारा गामियाव थांदोंमोन। ओमफ्राय कुमारपारा गामिनिफ्राय जों खामानि जोबनानै फैफिनदोंमोन आरो बेयाव जोंहा तिनिआलियानो जायो, खिन्थु ओजों मोनसे स्पिड ब्रेकार दंखायो। ओमफ्राय बिसोर जोंनि स्पिड ब्रेकारनि सिगाङाव दंखायोमोन गारिया, बिसोरनि गारिया। ओमफ्राय जों आरो बिसोरखौ नुनानै डाइरेक्ट क्रस खालामनो हायैखाय लामानि सेरजोंनो फैदोंमोन आरो। ओमफ्राय बिसोर स्पिड ब्रेकारखौ साजों फैयालासिनो स्पिड ब्रेकारनि गाहायजों बायख्लानाय लामाजों एकदम स्पिड फैनानै रं साइडजों फैनानै जों बे स्कुटियाव सौदावफैबाय बिसोर सिगाङाव बे हेन्देल खाथियाव। ओमफ्राय आंथ' गलांबाय, बेबा बोरै जाखो आंबो फात्ता मोनासै आरो। ओमफ्राय मानसियाथ' उनाव गोलैनानै थाबाय, आंबो सादोंबाबो सिखारनानै दसे गिदिंथिंलाबायबाय। ओमफ्राय आरो मोदोम सोदोम खमफिननानै उन्दुफिनबाय आङो दसे। मानसिफोर थांनानै बोखांहैबाय बिसोरखौ। बोखांनायनि उनावथ' बेखौ बोखांबाथ' खुगाजों थै गबाय बियो। ओमफ्राय जों सिरियास जाखाबाय नंनानै खाथियावनो मानसिबो दंखायोमोन, गारि दंखायो बे जाथाय जानाय खाथियावनो। बिनिफ्राय हाखु दाखु फारखि मेडिकेलसिम लांदोंमोन। ओमफ्राय बिसोरथ' नायनानै रेफार खालामबाय गुवाहाटि नङाबा रङिया। बेयाव लाना थांनायाव आंथ' बेयावनो थाबाय, आंखौ बेयावनो सिकित्सा खालामबाय दसे। बेनि उनाव आं जेला फैफिनो होमबा मानसिया गैला होनना मिथिबाय आरो। मेडिकेलखौनो मोनहैयाखै खोमाबो दे। नोंनियालाय मा खालामदों? आंना मेनलि नैबे आखाइया बायाखै, एक्सरे खालामदोंमोन, लोरिदों। ओमफ्राय नै हाबदों, बुनानै दं दा। ओमफ्राय नैहाय दोलादों। आं हाग्राथिं गलांदों थारमाने, मानसिया लामानि बाहेरायाव गलांदों आङो। बेनो आरो गाव अयथासार बे लामाजों थावसियाव गारि खारो। ओमफ्राय उतपात एनेके सलायो, माखौ गियो, सोरजोंबा होसो जायोबो मालाबा SSP बायदिसिनाजों। बांद्राय उतपात जादों आरो थावसिखावनि थाखाय बे लामाया बिराद बिजि जादों थावसिखावनि थाखाय। हायोबा बेखौ प्रसासना बन्द' खालामनाय गोख्रों थारखौ लानांगौ आंनिबा। बेनो आरो थावसिखाव डाइरेक्ट थावबो मोन्दोंना गारियाव, बेनोखा थाव लानानै फैनाय गारि। बबेनिफ्राय लाबोयो बे थावखौ? बेखौ जों मिथिनाय मथेबा भुटाननि थावा बिसोर मा खायदायै बहननानै ओमफ्राय ससेनिफ्राय लानानै फैयो आरो। बेनो आरो गारिखौ लोगो आंथ' बांद्राय बिहुसियासैना, उनाव थाल मोनबाय। मानसिफ्रा फन खालाम होननायखाय आंबो ओजोंहाय आनन्द बाजाराव लोगोफोर थानाय हिसाबै फन खालामबाय। बिसोर जमनानै हमनो हादों आरो गारिखौ। बेनो आरो। नोंसिना मा गारिमोन? जोंना स्कुटि। बे जाय डेथ जादों बिस्रानो बिदानि फिसाजोआ
फरायनायाव मोजां मार्क लानानै मोननाय गारिमोन आरो सरखारनिफ्राय मोननाय गारि नोंसोरखौ सौग्रावनाय गारिया मा गारि इन्डिका नामा इन्डिका होनो खोमा इन्डिका गुफुर इन्डिका नाम्बारफोरखौथ' आं गोसोआव गैया